everyone, good afternoon. Vlog लाना फैलायबाय लोगोफोर गोबावनि उनावहाय माने जोङो दायो माबायाव थांनायदों स्ट्रबेरी बागान स्ट्रबेरी बागाननिफ्राय माने खबर सफैदों आरो कि स्ट्रबेरीया दिनै सेस माने स्ट्रबेरी फिथाइखौ खाजोब्बाय ओमफ्राय दा लांजोबसिगोन गुवाहाटीयावहाय दा मोननाय नंला बिदि जानानै जोंहा माने एकदम हाखु दाखु थांनो ओंखारदों आरो ना लोगोफोर बोराय जों थांसै दायो ओमफ्राय स्ट्रबेरी बागानाव थांनानै स्ट्रबेरीखौ एसे नायनोसै बागाना माबायदि बेखौ नायनोसै ओमफ्राय फिथाइखौबो जाबोनोसै लानाबो फैनोसै लोगोफोर थुदो बिदिब्ला थांनोसै लेट्स गो जानो गोखै जानो हायो मानसिया जानो हागोन हायासो जाबाय नोंखौ आं गोखै जानो बेथ' आंगुरखौ जानो हाया नोङो आरो बेखौ जानो हागोन नोङो थाङि बागानावहाय औ जानायनिसै सानानो हाबलायखाबाय लोगोफोर सानानो गैला होमबाबो थांगोन जोङो ओरैबायदि जानो लुगैनानै नामा बेसे गोजान जायो बारायजोंना खाथिया थौ लेट्स गो खोमसिसि गैलालै खाजोब्बायदांलै माथो मानसिफ्रानो गैला खाजोब्बाय दा गैले सेसलै सेस नै बेनोमोन स्ट्रबेरी बागाना ओमफ्राय दा बिनिफ्राय खाजोब्बायनो खाजोबबाय दं हनै फिसा फिसा दंबावो ना हनै बिलाइ ओमफ्राय खानानै लांबाय न'आवहाय दा न'आव जों लायनोसै आरो माबायदि सिस्टेम बैनि न'आ औ बेनो थौ थांसै अ आच्छा वाव नै माथो मोदोमजोबबाय गोथावल' मोदोमखाबाय स्ट्रबेरीजों खेबदो आंखौ न' मोदोमजोब ने माथो जानायसै नामा माबायदि गोथाव जायो so pretty oh my god Packing. खैथा पिस थायो बेयाव 16-17था बिदि थायो गुवाहाटीयाव लांसै नामा बागानाव नायनो जाजेनखालायबाय ले लो 200 भाई 200 ले लो तो सानी रो 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 20 tak grab लांजोबसै बेखौ मोदोमजोबखायो स्ट्रबेरीया ओरै पेकिं खालामगासिनो दं फानि ब्लेक ढूंढ के लो बेसेबां लांनो खथ्रायसो फानखायदां माथो ने मादै होमबालाय जों हिसाब बोरै मोनगोन खथ्रायाव सोनोसै नामा सोना लादो लाबोदो दे खथ्रा मोननै न'आव जाहैनो लांगासिनो दा फ्रेश स्ट्रबेरी केक नांगौबा अर्डार खालामनो हागोन बेयाव लांफैनो नागिरदों ने दा बेयाव लांफैनानै औ फ्रेश स्ट्रबेरी केक फ्रुट फ्रेश फ्रुटनि आरो फिलांगोन पेकेट फिलांगोन बेसेबां पेकेटआव 100 मोजां खोमासो गोसोमखौ बासिलाय नांगौमोन आंनो बारा जाबाय आङो बिदि आरोना नै स्ट्रबेरी फिथाइया
जायाखै ha sampai dah sampai ebar gede keluar deh ini be kecil nih kecil lah sampai apa kecil lah bukannya benar terima ada campurnya bagan ya wah setelah dukani dukani ini adalah kipi goथाव नामा गोमोन जायोब्रा बिसोर जों थिगोन मादै मासो माबायदि गोथाव जायो गैया dia gede जायो dia गोसोम gede जायो उल्टा गिदिर जाबायलै सोजानाय नंला इयो जाबायना इखौ लानोसै फिसा फिसा दे coba dah ladai kok macam lajakan dah labai lagi pernah menai mau saya ni siaran dah ini arna ni packing kalam lagasini gaban mana kan gwthao ni gwthao langsung dah ikut gaban gwthao supply उनावहाय नायफिननोसै ने सानावहाय मोजांनो बिफांखौ औ लानोसै थांनोसै ने न'आव थांनोसै लोगोफोर जाबाय नो सासे लाबाय गोदोबायदि मोनसे नोंनि आलदाया माने बे केकनिसो आरोखि बिदिखौलाय हाबजायो सोना लादों मारै जायाखैमोन बुस्थुआ आं नास्ताब सोदों नालाय फ्रेश स्ट्रबेरी केक बानायना जागोन जों औ दा बरियानो awesome संख्रि फानलु ब्लेक सल्ट बेखौ जानांगौ जायनोसै आरो आंनो गोथावनो न'आव थांनो